होमब्ला जों बर'फ्राथ' नों मा 2 बिगा 10 बिगाबाबो जानो रोंखाया। खुलुमबाय लोगोफोर आरो नोंथांमोन बयखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आंनि ब्रेन्डेल ब्लग चेनेलाव आरोबाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर। जोङो दायो थांनो ओंखारदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगांनो थाम्बनेलखौ नायनानैनो हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर। जेनाखि दाख्लै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय जानानै थांनाय दादगारि एबा उदालगुरियावहाय इभेकसन खालामनाय जोंनि माखासे बर'फोरखौ बे उदालगुरि होननायाव जोङो थांगोन लोगोफोर। दायो जोंनि समाजनिफ्राय जोङो जा हायो जोङो सहाय होनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जोङो एसे माखासे बुस्थुफोर लादों, माइरं एबा बायदि बायदिफोर जों लादों लोगोफोर। नाथाय लोगोफोर नोंथांमोननोहाय आङो फोरमायथियो सिगांनो लोगोफोर जे जोंनि माखासे समाजनि लिडारफोरखौ आं नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनाय जानाय नङा लोगोफोर। माने बिथांमोना बादा होदों, माने जोंनि समाजावहाय बियो नियम गैया लोगोफोर। जों मा होदों मा होआखै बेखौ दिन्थिना लानोहाय बे मानसिफोरखौ देखायनो जोंहा माने माना दं आरोना। बेनिखायनो बिथांमोनखौ आं दिन्थिनाय नंला आरो बबे समाजनिफ्राय बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानाय नंला। जायखिजाया नोंथांमोना नायदोल' भिडिअखौ आरो मा अबस्थायाव दं बिथांमोना बिसोरखौबो नायलांदो लोगोफोर। जोबजासे नायलांदो होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामनाय जाबाय। थो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नै जोंहाय माइरं जाबगासिनो दङ नै आदैमोना। गारिया नैबेनो, गारियाबो नैबेनो, माइरङा नैबेनो। गारियाव जाबगासिनो दं नै आदैया जोंनिया। दायो माइरंखौ लड खालामखांबाय। नै जों थांसिगोन जाहैबाय। मोनदां लाखानायलै गाखोलांनाया। ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर। फैबाय नै रिजार्भनि लाइनाव हाबबाय। नै मालगारियाव गाखोगासिनो दङ। नै माइरं लादों बहाय माइरं। गारि गंसे होलांगासिनो दं हनै। बेनो जाहैबाय सिमा जावथेना दानदों हनै। बिदिहाय ओमफ्राय सिमा जावदों होननाया नैबेनो लोगोफोर। ओरै जावलामा ओरै होलांथारबाय हो ओरैहाय सिमा जावनाया। ओमफ्राय नै बेनिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन आरोना नै बेनियावनो जागायदों आरो। लामाला हले खिन्थु देन्जारलै। ओरैबो माखासे दं नै बिथांमोना सिफायजायाखै खोमा ओरैहाय ओरैबोखा ओरैजाबखान ओरैबो। बेजों सिफायनायनि गैया? बेजों गैया? आदसा आदसा। जोंथ' फैफेराखैबो दिनैसो फार्स्ट टाइमखा। ओमफ्राय जोङो दायो फाइनालि जे जायगायाव इभेकसन खालामजादों ना बेयाव सफैबाय जोङो। गारियाबो दंफैखासै नै। बेहाय न'खरसेमोन आरो इभेकसन खालामनाया जायगा। बेयाव नै मादैमोना आदैमोन ज' जिरायगासिनो दं नै। मा ओंख्रि संखो? दालि। नै ओरै मादैमोन आबैमोन जिरायदों नै। ओमफ्राय दायो माइरंखौ आनलड खालामबाय नै। बेहाय जमा दोनबाय नै ओमफ्राय गिनायलै बोरैबा।
नै माथो अट'बो दङ हाब अट' खारनो हायो ओमफ्राय नै दायो नैबेहाय जोङो फार्स्ट टाइम फैबाय जाहैबाय नै बेयाव गिर्जा दंमोन आरो मा गिर्जामोन बियो नायनि साइनबर्डबो दं नै बेयाव जाहैबाय नाम्बार 2 कालबारि बर' बाप्टिस्ट चार्च नामा ओमफ्राय दा नैबेहाय बानायफिनदों बिथांमोना नैबाव दा बैनिफ्रायबो ओरै बोस्लायदों ना आदसा आदसा गिर्जाखौबो हाबगोन आरो ना ओमफ्राय माबायदि मोनदों नोंथांमोना जेनेबा जायानाखि जायफोरा नोंथांमोननो सहाय होबोदों एसे एनै बेथ' अननाय दा अनसुंथाइ बेफोरखौ जों बिराद मोजां मोनदों अननाय दङ जोंनि सायाव बिदिनो सोरबा सोरबाफोर होफैगासिनो दं दा ने होफैगासिनो आदसा आदसा दे मानसि होफैबाय दे माने गोबाङानो होफैदों आरो सोरबा सोरबा माने बांसिनाखौनो मोनथिया आरो सोरबा सोरबा बादा होयो आरो माने दा खोन्था होननानैहाय माने जेरै आं होफैबाय आं मा होदों बेखौ दिन्थिया आरो सोर होदों बिदि नङा आरो सोरबा सोरबा गोसोबायदि जा हायो गावनि गोसोबायदि होफैदों सिरि सिरि थांदों आरोना बेफोरबायदि ना ससियेल मिडियायावहाय नुवाखैनो आरोना बे मानसिफ्राखौनो सोरखौबा सोरखौबा थ' जों हरै थांबावनोसै लोगोफोर हरै दंबावो हनै माखासे बै जोंबो बानायजादोंमोन बिथांमोना दा ओरैनो खोमान दोनफिनदों हनै बैयाव न'खरसे दङ दा बैयाव मानसियानो गैया खोमा ना दङमोन जाखो हाबफैला जोङो बे साइडजोंनो लोगोफोरनो एकदम हाग्राबो उसुंखासै नै हाग्रा गोजाखा हाग्रांखा एकदमबारे हाग्रा गोथौ आरोना नै बिसराबो नै गोसोमबानथार बिराद जादों बिसराबो नै ओमफ्राय नै बेयावबो गिर्जा गंसेमोन लोगोफोर नै मा गिर्जामोन बियो आदसा नर्दार्न इभेन्जेलिकेल लुथारेन चार्च माने बे लुथारेन गिर्जा आरोना बेखौबो सिफायदोंमोन नोंथांमोना जानो हागौ इउटुबफ्राव नुखादोंमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय दा बेयाव बिथांमोना नैबे टेम्प'रारिबो बानायना लाफिनदों गिर्जा हाबनो थाखाय थ' होमब्ला जों ओरै हाबलांनोसै सोंलांनि मानसिफोर दंना गैया सोरखौबा सोरखौबा हनै सोरनावबा मानसिखौ नुवाखिसै जोङो ओमफ्राय नै बेहाय जाहैबाय गंसेमोन न'आ बेखौ बुख्राबलांजोबनायनि नै रावबो गैया जेरै बुख्रेबदों ओरैनो दं आरोना ओमफ्राय नैबेहाय न'से दङ बिथांमोनाबो देख्रुब जाजोबदोंमोन गासैबो ओमफ्राय दा नै बिथांमोना बे न'खौ बानायफिनदों जाहैबाय नै देख्रुब जाखांनायनि उनाव सिफायजा फैनायनि उनाव बे जाहैबाय बिथांमोनाबो उन्दुयो खोमा नै बिसिना सांग्रा बानायना लादों खस्थ' आरोना माने गोजां बोथोर समावहाय एकदम गुसु बोथोराव अखा हायोब्ला अखा दामब्रा हायोब्लाथ' सेस गब्लं जाजोबो हनै प्लास्टिकफ्रानो बे जाहैबाय ओंखाम संग्रा अरदाब ओमफ्राय नैबेहाय न'से दङ मानसियानो गैया दं बेयावबो मानसियानो गैखा रावबो ओमफ्राय नैबेहाय गंसेमोन लेथेर फेथेर मानसि दंना गैया नायनि सिङाव रावबो गैया नै माथो ओमफ्राय नैबो न'से दङ मा खालामदों हाथायाव थांदोंमोन बैयो माइरं सफैदोंनो थाङाखिसै थांला
आदसा साबेसे दं नोंसोरलाय साब्रै दङ ओमफ्राय बोरायालाय बबाव थांखो हाथायाव थांदों आदसा दे बेहायबो न'से दङ नै दंमोन बिसिनाबो बुफायजोब्बाय आरो हौरिबो दंमोन हनै माखासे टाइमाबो थोला जोङो थांनो हास्लाबाय दावै मानसियानो गैया आदसा गथ' गोरलैबो सोरबा उन्दुनानै दङ नै मानसियानो गैया खुदिया उन्दुनानै दङ आदसा लोगोफोर आङो दायो नै बिथांमोनावहाय जायफ्रा भेक्सिन खालामजादों बिथांमोनावहाय आङो एसे फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों बिथांमोननो माखासे मानसिफ्रा अनसुंथाइ होफैदों ओमफ्राय दा बिथांमोना मा बुङो बिनि थाखाय आं बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आं आसा खालामनाय थाबाय थांनाय जानुवारि 30 जानुवारियाव जि इलेक्सन जानानै थांबाय माखासे सरकारनि आयेन बायदि सरकारा फरेस्ट बिफानखौ फाथायनानै जोंनि बे गोरिब गुन्द्रा संसार जानाय माखासे न'फोरखौ दानो गामि गंनै सिफायना गालांदों जोंनि न'खौ जों सिफायनायाव जों दुखु मोनाखैमोन जोंनि सिबिग्रा जि गिर्जा न' बेखौ सिफायनायनि थाखाय जों बांसिन दुखु मोननाय फैदों सरकारनि नुनायाव जों दायनिगिरि थिगानो अब्लाबो जोंदि ट्राइबेल हिसाबै जों बेयाव थानानै संसार जानो मोन्थाय दंखाय जोंहा लेन्डलेस हिसाबै जों बेयाव जि सरकारनि माखासे रिजार्भ हाग्रा दं बेखौ जों दखल खालामनायजों लोगोसे बेयाव संसार जानो होननानै उन जेनेरेसनखौ दाखांलांफिननो होननानै जों थांखि लानानै जि जायगायाव जों बेयाव संसार जाफैदों बेयावहाय माखासे बेबायदि गोरिब गुन्द्राफोरखौ नुनानै ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों बेबायदि नुनानै जाय व्यक्तिफ्रा जोंनो अनसुंथाइ होफैदों बेयाव सोरबा तिरपाल होफैबाय गाव व्यक्ति हिसाबै सोरबा बेबायदिनो प्राइभेट हिसाबै होफैबाय माइरं दालिफोर बिथांमोनखौ जों साबायखर बावदों जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ जों लुबैयाखै जोङो माथ्र' सरकारनिफ्राय लुबैदों जोङो बे हाखौ जोंनो नांगौ सरकारा जोंनो बे हाखौहाय जोंनो कमप्रमाइस खालामना होयो जों बेखौनो खावलायो ओमफ्राय दा जेनाखि दा बिथांमोना होफैदों बिथांमोना मा बुस्थु होफैदों जायफ्रा होफैदों जोंनो बेबायदिनो सोरबा माइरं होफैदों सोरबाबा बेबायदिनो तिरपाल होफैबाय सोरबाबा बेबायदिनो आलुफोर दालिफोर होफैदों सोरबाबा बेबायदिनो एसे एनै रांफोर होफैबाय बेफोर गासैबो प्राइभेटनिफ्राय सोरबा बिदि व्यक्तिगत हिसाबै स्पन्सर जाबाय बियो माखासे सरकारनि मानसिफ्रा दा बुंगासिनो बिस्रा हा दंखायो बिसोर हा गोनांफ्रासो दंफैयो नाथाय सरकारनि मानसिफ्रा बेखौ माने मोजाङै स्टाडि खालामोब्ला गाहाम जागोन आं सान्दों आरो ओमफ्राय जों आफानि फिसाफोर जों बिदा फंबाय जोङो 6 जन जों बे सार्टिफिकेटखौ रानोब्ला बेसेबां गोलैगोन माने मानसिनि पपुलेसना बेबायदिनो बारायबोबाय थादों हानि अनजिमा बारायाखै हाया बेनो बेखा हाया जाहैबाय इसोर सोरजिनाय हा जों बेखौ बारायनोबो हाया माबा मोनसे खमायनोबो हाया बेनिखायनो मानसिनि पपुलेसना बारायनाय हिसाबै माने बे हानि अनजिमाया खम जाबोबाय थादों आरो मानसि हिसाबै दा आंनि व्यक्तिगत न'खरखौ आं बुंबाय अब्ला जों बर'फ्राथ' नों मा 2 बिघा 10 बिघाबाबो जानो रोंखाया बेनि गेजेरावनो बे 10 बिघा हाखौनो जेनेबा बिमा बिफाया जोंनो राननानै होनो हास्लाबि समावनो माबा मोनसे बेमारफ्राव गोग्लैनानै बे हाखौ फाननानै दाहायनांबाय अब्ला बेबायदि हाया माने गोमाबोबाय थादों आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टखौनो आं बुंनोसै चिरां डिस्ट्रिक्टआव गिदिर दै दङ आरो बिमा दै जायखौ होनो आइनु दै आरो माख्रा दै थाबाय नांगोल दै थाबाय बेफ्राव गोबां माने जोंनि हाफोरखौहाय माने जों बर'फोरनि हाखौ बे दैया खुरखानानै लांदों अब्ला बेबायदि माने खुरखाजानाय मानसिफ्राबो बेयाव दंफैयो आरो माखासे अरुणाचलाव थाहैनाय नागालेण्डआव थाहैनाय बेफोरबायदि मानसिफ्रा दंफैयो अब्ला नोङो हमना लादो बे नागालेण्ड मानसिफ्राथ' लेन्डलेसखा बेयाव हा गैखा बिस्रा खरजा मावनानै जाहैनाय बिसोरो बे नागालेण्डआव थाहैब्लाबो बे अरुणाचलाव थाहैब्लाबो लेन्डलेसखा माने हा गैखाया अब्ला गासैबो बेयाव हा गैयियासो दंफैयो आरो दे बिदिब्ला नोंथांनिसिम हामबायसै दे सालायथ'दो दे माने दे थांसै दे अब्ला दा नोंथांमोना खोनाखाबाय लोगोफोर गासैबो बिथांमोना गावसिनि व्यक्तिगतनि काहानिफोरखौ मा फोरमायदों नोंथांमोना मोनथिनो हाखाबाय अब्ला जोङो दायो थांफिननोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायना लोगोफोर कमेन्टआव लिरब्लानो जाबाय बाय बाय दिनैनि थाखाय